गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। मोनसे फोसावनाय क'क्राझार टाउनाव दिनै फुंनि समाव मोब्लिब जगायथाया बन्द थागोन। दिनै थामहिनबा 28 डिसेम्बर खालि मेडिकेल कलेज क'क्राझारनि गोदान लाइन स्ट्रंनि खामानिफोरनि थाखाय फुंनि 5 रिंगानिफ्राय फुंनि 8 रिंगासिम 33 केबि लाइनआ बन्द थागोन। बै समाव गासै क'क्राझार टाउन आरो सोरगिदिं मोब्लिब जगायथायखौ मोननाय नङा। थांनाय सानखालि हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों सासे 8 बोसोर बैसोनि हिन्जावसानि जिउ खहा जादोंमोन। क'क्राझार जिल्लानि रामफलबिल पिस्टिसनि सिङाव थानाय आथियाबारि सा लफंथला गामियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों सासे 8 बोसोर बैसोनि हिन्जावसानि जिउ खहा जायो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि बिथोन बायदियै इउपिपिएल दोलोनि मोनसे हानजाया दुखुथिया न'खराव थांनानै खौरां लाहैदों आरो दुखुथिया न'खरनो सिप केयार फान्डनिफ्राय 1 लाख रांनि अनसुंथाइ होनाय जागोन होननानै मिथिहोदों। बड'लेण्ड सोमावसारनायाव गाहायै बिबान लाबोनाय उदांस्रि सोरां कछारिया गोब्राब केन्सार बेरामाव भुगिनानै दङ। थांना थानो गोसो दंब्लाबो रांखावरिनि आंखालाव मोजां फाहामथाय लानो हायाखै उदांस्रि सोरां कछारिया। बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लाबोनाय लोगोसे टंला पुरन्दिया दानसोरां पेन्सार फरायसालियाव फोरोंगिरि मावबोनाय उदालगुरि जिल्ला टंला थाराइबारि गामिनि उदांस्रि सोरां कछारिया फाहामथाय लानो बे समाव रांनि जोबोद गोनांथि जानानै दङ। दुखुथिया न'खरा बिटिसि खुंथायनिसिम हेफाजाब होनो खावलायदों आरो जायफोर बिथांमोना हेफाजाब होनो गोसो सावगारियाव होनाय एकाउन्ट नाम्बाराव हरनो हागोन। उदालगुरि जिल्लानि खैराबारि दख'रा एप्सनि 47थि थान्दै जखन्थाया मोजाङै मोजां जोबलांबाय। उदालगुरि जिल्लानि खैराबारि दख'रा एप्सनि 47थि थान्दै जखन्थाया सानसेनि मेहेरगोनां बायदि हाबाफारिजों जोबनानै थांबाय। खैराबारियाव थानाय महिरंग फावथिनासालि नब्लाङाव उदालगुरि जिल्ला एप्सनि लोगो आफादगिरि धरनि बर'आ बेखेवनाय गेवलां मेलखौ सामलायो। खैराबारि एप्सनि आफादगिरि हेमकुमार बसुमतारिया गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। एप्सुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारि बिथाङा हाबाफारि बायदियै फुंनि समाव दख'रानि सिङाव थानाय दालाइसा आफादफोराबो आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय थान्दै जखन्थाइ मेल सोलोंथाइ सावराय मेल बिसिम्बि बेखेवनाय बायदि हाबाफारिखौ मावफुङो। गिबि मन्थ्रिनि हेफाजाब होनाय बिथोन चेक राननाय हाबाफारि बानजायदों। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय दमहाया कालि मन्दिरनि जिरायसालि नब्लाङाव बिजेपि राजखान्थि हान्जाया मोनसे गेवलां मेल खुंफुंदों। बे गेवलां मेलखौ आफादगिरि बिबान लाना दैदेनो पर्बतजरा मण्डलनि आफादगिरि सर्वेश्वर राभा बिथाङा। मख'नो गोनांदि बे मेलाव बाहागो लाफैयो क'क्राझार जिल्ला बिजेपि राजखान्थि हान्जानि भाइस चेयारमेन बनेन्द्र कुमार मोसाहारिजों लोगोसे गोबां बिजेपि राजनिति हान्जानि गोजौ दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा। बे मेलाव गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि बेमार आजार जानानै फाहामथायनि थाखाय गोनांथि जानाय मुख्यमन्त्रि अनसुंथाइ रांनि चेकखौ बिजेपि राजखान्थि हान्जाया राननानै होनाय जायो। चेकखौ रानना होदों बारग' एमएलए बनेन्द्र कुमार मोसाहारिनि आखाइजोंनो। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि आफादगिरि कबिता बसुमतारिनि बिथोन बायदियै बे हाबाफारिखौ लानाय जायो होनना बिबुंथियाव मख'बावो बारग' एमएलए बिथां बनेन्द्र कुमार मोसाहारि बिथाङा। धेमाजि जिल्ला जनाइनि मुर्खु सेलेक जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय समखं गामि पन्चायतनि सिङाव थानाय समखं रंग मन्चआव समखं गामि पन्चायतआ आसामनि लेबार एन्ड एमप्लयमेन्ट बिफाननि मन्थ्रि सन्जय किसाननि नुजाथिनायाव बिकसित भारत संकल्प जात्रा हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। बे हाबाफारियाव जनाइनि एसटिअ सान्तानु गगৈ, धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा सुबारानि बसुमतारि, सोनाब जनाइ मण्डलनि आफादगिरि शिब दले, समखं गामि पन्चायतनि आफादगिरि सुखराम ब्रह्म, नेहाथारि रुजु औवारि आरो गुबुन गुबुन बिफाननि मावख'आरि बिथांमोना बाहागो लायो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।